डॉक्टर रेजाउल करीम जोंहा मानागोदेर हाग्रामा महिलारि बिथांजों गायसन जानाय एबा एनडिएनि बिजाथि बिथांनि देरहानाया पर्बतजरा समस्तियाव बिराद रोखा जाबाय। ओनसोलनि आफा रायजो राजाया बिपिएफनि बादै बेवहाय रावखौबो सिनाया, कुनु बिरोधी दला बेवहाय जायगा गैया आरो बिदि केम्पेन फोसावदिंनाय हाबाफारिबो खालामनो हायाखै, बिसिनि प्रेजेन्सआनो गैया। गतिके बे पर्बतजराया जोंनि बिटिसिनि सोनाब जोबथानाय बेनिफ्राय आरम्भ खालामनानै माजबादसिम एनडिए हिसाबै जोंहा जि 15 जन, बिपिएफ हिसाबै जोंहा 11 जन आरो साब्रै जि बिजेपि हिसाबै दङ 15 जन जोंनि केन्डिडेटआ बिराद बुरजा भटआव देरहासिगोन, बियो माने रोखा जाबाय। बे खोथाखौनो आंनि बिबुंथियाव आं बुंबाय, बिदि 125 कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्टआव लिरनाय गैया, बियो बिराद थगायनाय राव आरो मोनसे इलेक्टेड गभर्नमेन्टखौ कुनु बिदि सिफायनो हाया, हाई कर्टआबो सुप्रिम कर्टआबो हाया। आरो बेबायदि 125 एमेन्डमेन्टआ बे बिटिसिनिल' नङा, सारा भारतबर्षआव 10टा शिक्षुदलनि थाखाय आरो बिटिआर सुक्तिनि बोसोरसे सिगां 125 एमेन्डमेन्टआ बियो राज्य सभायाव दाखिल जाखानाय। गतिके बे बिटिआर सुक्तिनिल' नङा। इउपिपिएलनि थासारिया पर्बतजरायावथ' जेबो गैया आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जोंनि बावखुंग्रि होन, गसाइगाव होन, दतमा होन, सिडली चिरां होन, जेरावबो बिदि थासारि गैया। स्वयं प्रमद बर' बिथाङा गावनो जेनगोन। थेंक इउ।